जनानैसो दङलाय हराव उन्दुआबालाय माथो खालामनांगौ दिनै जों सानैनि हाबाना सोर खोन्थानाय नोंनोलाय बसआ खोन्थादों नोङो हारसिंनो हाबा जाबानो जाबाय आं हाबा जाया बसनि खोथाखौ दानगारनो हायो नामाब्रा दे हाबा जानोसै आं नोंजों हाबा जाबाय बायोबा दा बायदियाव ना आं सान्स मोनबानो नोंखौ बुथारगोन नङाबा आं गावखौनो बुथारना लागोन आरो जेबोला ओंखाम जागोन ओंख्रि जागोन आं बिस मुलि होनानै होगोन बेनिखायनो आं नोंजों मालाबाबो हाबा जाया अमा बसआथ' हाबा होनो ओंखारथारदोंलै बेखौ मा खालामनांगौ जाखो अमा बसनि खोथाखौ मानियाबा अमा बसआबोथ' नोंखौबो रायगोन आंखौबो रायगोन नेवला अन्नानै नोङो आदाखौ बुंना आं दानो हाबा जाथ'वा होननानै आंलाय मोनबानो हाबा लायोब्रा नोंखायाव आं हाबा जानो गोसो गैथ'वा होनबायना नाथाय अमा बसआ मानिनाय नङाना अमा बसजोंसो हाबा जागोन ना नों आंजोंसो हाबा जागोन नांजां होमबालाय आदा अमा राजाखौ बुंबानो जाबाय उनाव हाबा खालामगोन होननानै नों उनाव आंजों हाबा जाखाया मानो हाबा जाया जानांगौ जाखो आं नोंजों हाबा जागोन साननैसोनि उनाव नों थगायोलै आं थगाया आं नोंजों दानो हाबा जाथ'वा नाथाय आं नोंजों गोसो थोलायगोन नंगौ नामा औ नेवला आं नोंजों गोसो थोलायगोन मोजां मोनलायगोन नाथाय आं दानो हाबा जाथ'वा नंगौ नामा होमबा आइ लाभ इउ नोंबो आंखौ आइ लाभ इउ बुं आइ लाभ इउ नेवला नंगौ औ नेवला आइ लाभ इउ थां आदाखौ बुङै थां आं हाबा जाला होननानै सरि आं उनाव हाबा खालामगोन होननानै जागोन दे होमबालाय आं बुंहैनोसै जाम्बा एसे बुंबानो खोथाखौबो मानियो होमबाबो आं बेजों हाबा जाया माथो अमा राजा बे मा लुखुर लाखार खालामगासिनो बे नेवलाया आंलाय मा मिथिगौ बास नै माथो बास हाबनो हागोन ना है बास मा जाखो बास आं दावदैखौ हाबा खालामथ'ला मानो आंनो फैसा खामायनो साननैसो टाइम होबाव बस मा फैसा खामायबावनांगौ नोंनि हाबाखौथ' आंनो खुंनानै होगोन ना खालि दावदैखौल' बेंनानै दोन बेखौ बुजिदों बास होमबाबो आं गावनि फैसाजों हाबा खुंनो लुबैदों बास बेनिखायनो आंनो साननैसो टाइम हो बस आं हाखु दाखु दावदैखौ हाबा खालामथ'वा बस आच्छा दावदैया माबा मोनसे बुङाखैथ' जेबो बुङाखै बस आच्छा बारु थाइबानि लारु जागोन दे थेंक इउ बस साला मानसियालाय मोजाङानोमोन बे लोखिसारा दावदैयानो थिग नङा जोंना बेखौ बुङैखौनो मावो दावदैयानो बुंबायब्रा बेखौ हाबा खालामथ'वा होननानै बुंहैथां होननानै बे दावदैनिसो रावब्रा नंगौबोदां होमबाबो मानसिखौनो एखनबा जि आलाय सिलाय मोनो आङो माने आलाय सिलाय बेनो गाव हारसिंनो आलाय सिलाय जाबाय बायनानै थायो माथो दसेनो रागा जोंबा न'खौ गारनानै थांगोन दसेनो मा जाहैगोन बिबाजैयाबो एसेबो बुजियासै आरो खाथेङा मा खालामदों बेलाय उदै सानानै मानसिया खांग्रां खुग्लुबनानै दङ बे नायबाय थादों जिरायनानै डाक्टरनाव लांनांगौखौबो मिन्थिया माबा उल्थासो बुङो बियो बाहाना देखायदों एक्टिंसो देखायदों होननानै माथो थिग एक्टिंबो देखायनो हानाय ना दावदैया नङाहाय मा एक्टिं देखायाखै आंहा माखौ एक्टिं देखायना माखौ सैथो खालामनाय मोनथिथारो मानसिया लोमजामादोंमोन उदै सादोंमोन जोङो नेवलाजों आंजों डाक्टरनाव लांनानै मुलि होनानै दा उन्दुहोबाय आरो मानसियाथ' माबोरै जामारगोनलै बियो बुजिनानै मोनला आं बे दावदैनि आखलखौ मोजां जालांगोन बे लासैनो नों मोजां जालांगोन होनना बुंनानै बांसिन गाज्रि जालांगासिनो नै आंखौसो दाय होलायबाय आच्छा बारु थाइबानि लारु उन्दुदो दे गाबोन बिराद गिदिर खामानि दं गुड नाइट नाइट बानलु मा जादों मानो सिरि सिरि थाबाय थादों मानियो आं नों बांद्राय खोथा रायलाया अब्लाबो दिनै नोंखौ बोरैबा नुदों सोरबा माबाफोर होनदों नामा रावबो जेबो होनाखै आं नोंनि लोगो हिसाबै नोंथ' आंनो खोन्थानो हायोना मा जादों बुं गोसोखौ बारा थिग मोनाखै माबाफोर खैफोद फैगोन नामा सानगासिनो बानलु माबायदि खैफोद बेखौ आंलाय बोरै मिथिनांगौ जाखो बेबा माबायदि खैफोद अब्लाबो गोसोआ बारा मोजां मोनाखै गासिबो थिग जाजोबगोन दे जोंलारिनि खोथा सानदोंबा बांद्राय जेबो दासान आं दानि बावैसो रायलायदोंमोन जोंलारिजों मोजाङैनो दं आंलाय मानो जोंलारिनि खोथाखौ सानबाय थानांगौ जाखो जायखिजाया नों बांद्राय जेबो दासान बानलु गोसोआव जेब्लाबो पजिटिभल' साननायखौ लाबो अब्लानो मोजां जागोन अके थौदो बानलु थांनोसै बांद्राय हर जाबाय अके बानलु बेदां बेफोरबायदिनो नोंनि गोसोनि खोथाखौ आंनो फोरमायजोबोब्ला आं जोबोद मोजां मोनगोन अब्लासो आं नोंखौ गावनि खालामनो हागोन नोंनि गोसोनि खोथाखौ मिन्थियोब्लासो नों मा सानो नों माखौ लुबैयो नों मा खालामना मोजां मोनो बेफोरखौ मिन्थिबासो आं नोंखौ गावनि खालामनो हागोन ओरैनोथ' आं नोंखौ मालाबाबो गावनि खालामनो हाखानाय नंखाया गारमायालाय मा एसे साग्रा जाखो मुलि जाबाबो मानो मोजां मोनाखै फारसेथिं जापानावबो थांनांगौ आइ आफानोबो खोन्थानो हाया आरो एन्टनियनोबो खोन्थाबा बियो
जापानावनो थांथ'वासो होननानै बुंगोन आंहा क्लासबो दं बेफोरबायदि प्रब्लेम जाबाय थाबा बोरै जानांगौ जाखो मानो देहाखौ इसेबां उसुखुथु मोनबाय थादों फारसेथिं गाबोननो एन्ट'नि मोनाव ओंखामबो जाहैनांगौ जेने थेने मोजां उन्दुनोसै दिनै सानसेखौ हायोबा गाबोन डाक्टरनाव थांफिननोसै आं जोंलारि नै गावआनो फुङावनो ओंखारनो होलायबाय दाबो जाला जोंलारि आइ आयै जाबाय नोंसोरना जाबायथ' आरो मुलिखौ जाबायना आफा मुलिखौ जाबाय एन्ट'नियाबो मोनफैखाबाय खोमा गेटआव थौदो आरो बांद्राय गोनो गोथो जानाङा दे एन्ट'नियाव बिमाया बायदिसिना सोंनो हागौ जेबो नार्भास जानाङा दे मिन्थिखायो जोंबो अब्लाबो खोन्थानानै होबाय आरो बायदिसिना सोङोना बिसोरो आरो आफा नोंबो जौ लोंनो होबाथाय दा लोंखा मिनिनाङा थाबनो एन्ट'नि मोनाव थांनानै आंहा थरल'खौबो दिनै नायहैनांगौ दे जागोन फैदो होमबालाय बे गोदनाखौबो हाथारलासो आं जापानाव थांनानै थाबैनो नायहैनांसिगोन मा गाज्रि बुस्थु जाफ्लांखो आं दाबो गारमायानो मोजां जानो रोंला नारजि बुदां आं बानलु बेदांनि थाखाय माखासे बुस्थु हरफाबाय फैसाबो हरनो सानबाय फैसाखौबोथ' लाखानाय नङा अब्लाबो दा मोनायाव जोंलारिनो थांनानै आं फैसा हरनोसै नोंनाव एसे फैसा दङबा हरलाय आंनावथ' दा फैसा केस गैया एटिएमखौ लानानै थांबानो जाबाय जागोन दे ओमफ्राय दा नों बहा थांनो ओंखारदों बहा थांनोब्रा खामानियाव आच्छा हाबां दिनै आलासि फैगोन सोर आलासि आइनि फंबायनि बिहामजोनि बिनानाव मा खेबसे होनफिनलाय आइनि फंबायनि बिहामजोनि बिनानाव सिख्ला नामा सिख्लायानो आच्छा ओमफ्राय आंनोलाय मानोथो खोन्थायाखै आलासि फैगोनखौलाय मा मोजां खोथा खोन्थाजायो नोंनोलाय खोथाखौनो माथो फंसेबो मोजाङैनो खोनासङा मा खोनासङा दे आं बुंबालाय उल्थासोखा मा एक्सपेक्ट खालामनो हायो नोंनिफ्रायलाय नारजि बुदां आलासिखौ दा स्टेशननिफ्राय लानानै फै जागोन दे नुबायना नारजि बुदां खालि आंजों रागाल' रायलायबाय थायो माने इसिबां आंखौ नायनो बाग्रा जाथारखो बियो बांसिनसो आंखौ नायनो बाग्रा जाबाय नों मोजाङै बुजायगोन ना जागोन दे आं सम मोनबा आइखौ मोजाङैनो बुंफिनगोन दा साननैसो आंबो बेबायदिनो नुगासिनो बुंबानो जाबाय आच्छा दे आं थांनोसै आलासिया बबेनि अदालगुरिनि दा दिल्लीनिफ्राय फैगोन नंगौ नामा थाथ'दो दे अदालगुरिनि सोमोन्दोआ मा होनदोंमोनथाय आंनि बिखुनजोनि फंबायनि बिहामजोनि बिनानाव मानोबा लिंहरदों आलासि लिंहरफेरा रावबो जाथि खुरमायानो फैजाया नङाबा बेखौबा मानो लिंहरदों आंहाबो बांद्राय सानब्रेथारो साननायानो बारा आंहाबो जोबोद गोजोननाय मोनबाय जोंहानि न'आव फैनायनि थाखाय आरो लोगोसे सिगांनि खोथाफोरखौ बावनानै आग बारायलांनांगौ नङा होमबा आं सानो नोंसोर आंखौ दासिमबो निमाहा होखानाय नङा जिबायदि गोरोन्थि मावबाय आं जेबो नङालै गोरोन्थिखौ बुजिबाय जेब्ला आरो माथो नांबावगौ जों जेबो साना आरो मोनसेल'सो जिउ बे जिउ मोनसेयाव मोजाङै थांनानै थादो जादो लोंदो बेनोल' आंना दे होमबालाय ओंखामा जादो जोंलारि मोजां गोसो होनानै जादे जागोन दे जा जोंलारि जा बिनि उनाव नोंनि देहाया लासैनो एन्जर गुन्जेर खुरनाय बायदि जालांगोन आरो बै समाव आं बांसिन खुसि मोनगोन एन्ट'निय' फिसा नोंबो जादो दे जोंलारि नोंनि थाखाय स्पेशेल ना एवथारदों दे जागोन दे माब्रैमोन आं गावनो एवथारदों गोथाव दे होमबालाय गोजोननाय थाबाय मालाय दाना माथो नोंना साहायानो थावथारलाब्रा माबायदि साहा फुदुङोलै नोंसो गोथाव मोनाखै आरे गोथावखौनो फुदुङाखैबालाय दा आं बोरै फैसा होलांनांगौ जाखोब्रा आच्छा साहानि दामा बेसेबां 10 थाखा होमबालाय आं थाइबाल' होगोनलै मानो होनोबा गोथाव जायाखै गोथाव जानायमोनब्ला आं 15 थाखाखौनो होगौमोन दा सिनि खरसा सापात खरसा होनानै थाइबा होलांसै आं बिदि जाया 10 थाखानि साहा नालाय 10 थाखाखौ नांगौ नोंना साहायानो गोथाव जायाखैबा माथो खालामनो गासैबो आंनि साहाखौ गोथाव बुङो नोंसो गोथाव बुङाखै मास्टार बाबु फैसा गैया नामा मा फैसा गैयाब्रा होमबालाय माथो मास्टार बाबु मास्टार जालायनानै बिदि बुंनाङा मास्टारबानो आं साहा थाविखौबो गोथाव होनांगौ नामा नङा सार सैथो बाथ्राखौसो बुंनो होदों आंनि साहाया गोथावानो जायो बापाव बोरै जुजिबायथारदोंलै आंजोंलाय आच्छा दे 8 थाखा होगोन आं थाइनैखौ उनाव ला बाखिबाबो जायो सार अब्लाबो आंनो 10 थाखाखौ नांगौ जागोन दे जागोन साहाया फुदुंहैफिनबाव गोथाव जायाखै आंबो फैसा होनानैसो लोंनाय ना बेनिखायनो आंनो गोथावखौ नांगौ मा बिगुरा मानदों नामा
बापावै माबोरै बिदि डाइरेक्ट बुंखायोब्रा बिगुरा मानदोंबा मानदों होननानै बुंखा मानो होनोब्ला आं नोंनो दिनै मस्ला होनोसो फैदों ओरैनो फैयाखै अ महाराजा आं नोंजों रायलायनो थाखायसो नोंखौ लिंहरदोंलै नों आंखौ दाखालि जिबायदि खालामबाय नों माबोरै साननानै लाखो जे आं नोंजों रायलायगोन नोंखौ खुदुमगोन खुदुमनोबो हायोब्रा नों आंखौ नों एथ' रागा जोंथारबायबालाय आंखौ खुदुमनो हागोनब्रा आंहा बेवहाय बादा गैथारा नोंखौ खुदुमनो ना नोंनि माबा माबि बुस्थुफोरखौ अख्लाबजोबनानै बस'जोबनासो होगोन आं नों दाखालि आंखौ जिबायदि खालामदों नोंखौखि आं बावनो हायो बावनाङाब्रा नाथाय नांलायनाय बुलायनायखौ दिनै बावथ'दो नोंनि आखला बारा मोजां नङाना हिनजाव सानै साथाम गोसो थोयो बायदिसिना बुंलाबायो आंखौ बेनिखायनो आंबो रागा जोंबायब्रा रागा जोंनायावसो आंनि आथिङा नोंनि माबा मिबियाव थांफ्लांदों सुनसुलुआव बदला खुनखा बदला खुन सुनसुलिनि बदला सुनसुलु जोगोन नोंखौबो दिनै जोखावथारगोन मानो जोखावनांगौ जाखोब्रा आं दुस्थ'बा नोंबो दुस्थ' जागोन नामा आं नोंनिख्रुइबो दुस्थ'सिन बेनिखायनो दिनै नोंनि सुनसुलुखौ गाराब्रा बोरो जोबफुनानै होनि आं आंनि दखानाव नांलायनाङामोन नामा रा दा माबाफोर लुकसान जाबा आं फैसा होलांगोन थ'फिराम नोंखौ आं सिमां मानि नुदों नोंखौ बिराद बुनाय थोद मानो आंखौलाय सिमां नुलाबायनांगौ जाखोब्रा नोंलाय आं नोंजों रायलायनोसो फैदोंलै नांलायनो फैयाखै आंबो नोंजों रुजु रुमु सामो सोबख'लायनानै रायलायनो फैयाखै मिथिबाय माबायदि बाथ्रा दिहुनगासिनो दंब्रा नोंलाय मा सानदों नोंखौ आं खुदुमनो बिलिरनो फैदों खुदुमबाबो बिलिरबाबो आं जेबो सानालै दिनैनि दिनाव आं जेबो सानथारा बेखौसो खोनानो बाखि थाबाय आंहा मा आखल नोंसोर नालाय मा रायलायलायखो जोंलाय सि हाबा जानानैबो महाराजा नोंनि आखला इसिबां गाज्रि जालांबाय मा जालायखोब्रा हिनजावबो थोआ नोंनो हौवाबो थोआ मा होननाय जादों बेलाय हिनजाव मानसिबोथ' थोखाया नोंनो आरो बेनि सायाव हौवा सेन्देल लाइन मारिग्रा जाबाय बेबो थफिराम सि मा जाला माला खोथा बुंलाबायलै नों हाफां मोनदों होननानै नि आखलानो थास' साइज नालाय नोंखौ बुंबाबो लाब गैखाया आरो थफिराम औ नोंबो अमा राजानि मोजां मोननायाव गबबाय आरो मा होनखो न'नि हिनजावफोरा मिथिबालाय मा सानगोन नोंसोरखौलाय सिला सिं ओइ मूर्ख बुरबक बुजियाखै नामा नोङो हाफाङा मा होनदों आं हाफांनि होननायखौसो आसरित जादों फाग्ला जाबाय नामाब्रा नोंनो मानसिया फाग्ला खालामबाय थफिरामखौ हिनजाव जाथिबो थोआ नोंनो हौवाखौबो मोजां मोनबाय आं लाजिजोब्बायहाय सोर गोसो थोलायदों सोरबासो मोनफैनांगौ मोनफैलायबाय सोर गोसो थोलायदोंहाय सोर मा जालायदों बहा गावलायदोंहाय सोंनानै लाबानो जाबाय आरो अमा राजा आरो थफिरामनाव जेबो नङालै बे जाला माला ओरैनो बखिलाबायदों हाफाङा मोजाङै बेखेवना खोन्थाबा आं हले बोरैबा साइससो खोनादों खिन्थु मा खोनालायखो नोंलाय माथो नोंलाय जेबो नंला अके बाय थांनोसै आं बे मानसिया जेबो खोनामाराखैथ' आंलाय मा मिथिगौ दाउस्रि देलाया खोनानाय माने सारा संसारनि मानसियानो मिथिनाय नोंनोथ' मानसिया मा बुङोलै हाफां नोंसोर सानैयासो खुदुमलायनाय माबालायनाय रायलायगासिनो लासिंसिंनो बेवहाय आंनि मा दाय आंनि जेबो दाय गैया बाल हाफां नोंखौ सेफ्लेनो लुगैयोलै आं मालाबा सेफ्लेनो दांलाय आंनि हौवानि अनगा आंखौ रावबो दांनो मोना आरो नों जुदि आंखौ दांनानै लायोना गारखायाहाय आङो गारखाया दायासो दंबावो दाखालिनि आंनि हौवाखौ गुवाहाटियाव लांनानै मा खालामहैखुमानाय नोंसोर नै माबा आंखौसो बेलेग बुजिलायबाय नामाब्रा नोंलाय आजिखालि मानसिफोरखौ डाउट खालामनांगौ गोनां जायो जोंनि खाथि खालानि मानसिया मा सानो बेखौ जों रावबो मिथिया बेनि सायाव नोंसो अमा राजा नोंसोखौखि फोथायो आं आरो गुवाहाटियाव मा जाखुमाहैनाय मा खालामखुमाहैनाय बेखौ आं सानसेबाबो मिथिखागोन नायबायल' था मा जालायदोंब्रा गुवाहाटियावलाय नोंनोलाय मानो नांगौ बावै आं सोंबाय माबा आंखौसो बिदि बुंनानै गालांबाय जों सानैनि रायलायनायखौथ' हाफाङा गोरोन्थि बुजिखाबाय दाउस्रि देलायाबो माबाफोर बुजिबाय नामाब्रा आं मा मिथिगौ आं नोंजोंसो रायलायनो नागिरदों नोंजों रायलायलालै बदनाम बसिसो मोनसिगोन आंहा बेनि सायाव दाउस्रि देलायाबा मा साननानै दं माखौ एसे गिनानै थांखोब्रा माखौ मा जाखो आंलाय माथो जेबो बुजियासै अमा राजाया नोंखौ गोसो थोयोबालाय नैबे आखाइ थालखाखौ नुदों दा नैबे आखाइ थालखाखौ ओरैबायदि सोबागोन हाथाय हागोमाखौ गन्थं गुदुंथिंजाय ओंखारहोगोन आरो आं मरा मुस्रायजोबनानै हादावना दोनगोन आं मा बुंलायखोब्रा आंलाय आंथ' जेखौ खोनादों बेखौसो बुंदों माबायदि जातनि मानसिफोरलै इसोरलाय गावसोरानो दाय जालाय गावसोरानो बुंलायो उनाव आंहासो दाय आंलाय मा खालामदोंमोन राजाया हौवा गोसो थोयो आयौ बाला नंगौबाबो नङाबाबो बाला निउसाव होनायसैहां बारा आंखौ दाय हमबा हाफाङानो बुंदोंमोन होननानै बुंगोन बाला लागाव निहिदाना
लागावनोसै फरायनोसै खुलुमबाय बे समाव आं दावसे देलाय आरो नोंथांमोना नायगासिनो दङ लाब्रा बड' स्टुडिअ'नि बारात्ता गुदुं निउज दिनैनि निउजआनो जाहैबाय हौवा आरो हिन्जाव आरो हौवानि खोथा नङा दिनैनि खोथायानो जाहैगोन दिनैनि रादाबानो एसे जुदा जागोन आरो रादाबानो जागोन हौवाजों हौवा गोसो थोलायनाय बेखौ इन्डियानि सुप्रिम कर्टआ 2018 आवनो डिक्लेयार खालामनानै होदोंमोन जे समान जेन्डाराबो गोसो थोलायनो मोनो होननानै हिन्जावाबो हिन्जावखौ गोसो थोनो मोनो हौवायाबो हौवाखौ गोसो थोलायनो मोनो होननानै गोसो थोलायनो मोनबाबो हाबा लानो मोनगोन मोना बेखौ दासिमबो गभर्नमेन्टआ जेबो बुंथ'वाखै बेनिखायनो गे समाजआ दासिमबो प्रटेस्ट खालामबाय थायो बेखौ बुंफोरनायनि जाहोनानो जाहैबाय नोंथांमोननि सेराव आं दिनै ओरैबायदि खोथा लाबोदों जाय खोथायाबो नोंसोरनि गोसो गोरबोखौ संख्ल' होगोन नोंथांमोननि रोदा थैफोरा खासावजोबगोन मानो होनोब्ला सुबुं समाजखौ गिनानै माखासे हौवाफोरा हौवाखौ गोसो थोबाबो गुबुन हिन्जाव लाबोफ्लानानै सेंग्रा उन्दैफोरजों लाइन मारिनायखौ जोंनि आसामावबो गोबां नुनो मोनबायसै आसामावल' नङा जोंनि भारत हादरावनो मानो होननानै बुङोब्ला सार्भे खालामनाय मोननाय बायदिब्ला बुहुमनि बयनिख्रुइबो मादाव गे समाजा जोंनि इन्डियायावनो दङ होननानै आरो जायफोरा गे बिथांमोना समाजखौ गिनानै लाजिनानै हिन्जावजों हाबा जाफ्लायो नाथाय न'खराव दावराव दावसि जानायबो होननानै गोबांनिफ्रायनो सार्भे खालामग्राफोरनिफ्राय खोनानो मोनदों थ' बेफोरखौ बाद होथ'दो जोंहा जोंनि गुबै आयदायाव फैनोसै बेनो जाहैबाय अमा राजायाबो जेसेबां नुनायाव बिराद दाद जांगिला मदद नुयो नाथाय बिनि आथिङा फारनै सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे हौवाखौबो मोजां मोनो आरो हिन्जावखौबो मोजां मोनो दा नोंथांमोना बेनि सायाव मा राय होयो नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय नोंथांमोना मालाबाबो अमा राजाखौ बेफोरबायदि खोनागोन होननानै सानाखैमोन नङा होमबा जोंनि खाथि खाला अमा राजा बायदि गोबां सुबुं दङ जोंसो मिथिया जाय हौवाफोरखौबो गोसो थोयो आरो हिन्जावखौबो गोसो थोग्राबो दं सुबुंनि समाजखौ गिनानैसो मानसिफ्रा गोबां खोथाखौनो बुंनानै लाया दा बेनिखायनो नोंथांमोना अमा राजाखौ मा बुङो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरनो दा बा अके बाय सरि खुलुमबाय गोजोन्थों मा होनखा अमा बसनि निउस होदों मा होनदों अमा बसनि निउसखौलाय मा जाखोलै नेवला अमा बसनि निउस फैदों फेसबुकआव भाइरेल जागासिनो बेलाय मा गोदान खोथा जाबाय दैमा दैलाय मा मावना लालायखोबा बे बाराव सोरबा हिन्जावफोर गोसो थोनायनि भिडिअ भाइरेल ओंखारदों नामा कल रेकर्डिं ओंखारदों नामा बिदि नङालै बोरैबाथार एबारना आलाय अमा बसालायनो सोरबा हौवा गोसो थोयो खुसिसो मोनदों नामा अमा बसा जाला माला भाइरेल जालाबायदों बेलेगा बेलेगमोनलै सिखाव खावनाय दाखु खालामनि मारै हौवा गोसो थोनाय भाइरेल जालायगोब्रा मा चेनेलाव फैदोंलै मा चेनेलाव दावसो देलायनाव आदां मिनिनोसो ओंखारदोंलै मा जादों माखौ एसे मिनिदों थाथ'लाय मा जादों आफानि निउस फैदोंलै बेनालाय निउसआनो फैबाय थाखायो माथो बे बारावबा मा खालामलायखो अमा बसा सोरबा हौवा गोसो थोयो होननानै निउस होदों दावसो देलाया मार निउस जाखो बेलाय आंबा मिनिखांबाय आरो मिनिनायनि बाथ्रा नामा मा मैया हिन्जाव गोसो थोनाया हौवा गोसो थोलायबाय बियो हिन्जाव जाथिखौबो गोसो थोबाबो थोला बेनो आरोबाव हौवा माहारिखौसो मोजां मोनलायबाय माब्रै बिदि जालांखो बेनि आखलालाय मोदायफोरसो हमदों ना मादों आंलाय माथो फुजा होबाय थायो आखल गेद्दाया जेब्लाबो गेद्दाखालै खायसे आखला बुहुमखौ बिदाय होबासो जोबनानै थाङोनो बाराथ' जोबनो नागारै गोदानसो ओंखारगासिनोलै माबायदि जालांखो बेलाय मानि हौवा गोसो थोलाबायनाय जाखो आयै मुगै सुगैलाय आफाया हौवाखौ गोसो थोदों होननायासो बिराद दुखु जाबाय हिन्जाव गोसो थोनायखौ खोनाबा माथो बारा दुखुखौनो जायामोन नोंलाय सिख्ला मानसिफोरजों लाइन मारिना थांनायखौ खोनाबाबो जेबो बुङामोन माथो नोंलाय दिनैलाय मानो एसेबां दुखु जाखोलै आयै माथो खालामबावनो नोम्फानि आखलखौलाय दिनै हिन्जावखौ गोसो थोदों गाबोन हौवाखौ मोजां मोनगोन समफोर जिब जुनारखौबो गोसो थोगोन बियो बेफोरखौ साननानैसो दुखु जादों आं नङाबालाय आंलाय मानो दुखु जानांगौमोन मानो बिदि जाथारखो बेलाय मानो बिनि आखला बिदि जालांखो दे बिदिबालाय थांदो माबाफोर गाज्रि मोनदोंबा निमाहा होबानो जाबाय जेबो नङा दे जेबो उसुबिदा मोनाखै जोंलारि मोजाङै मोजां थांदो दे जापानाव जागोन दे जापान मोनहैबा खबर हरनो दाबाव दे होमबालाय जों थांनोसै दे थांदो एन्टनिय' फिसा थां दोननानै फै जागोन दे जाम्बा जाम्बिफोरा
आंनि खोथायावनो गबमारबाय जोंलारि नों दिनै नङा गाबोन नङा लासै लासैनो नोंनि देहाया गाज्रि जागोन आरो नोंनि बेमारखौ रावबो डाक्टराबो हमनानै मोना मानो होनोब्ला आं ओरैबायदि बेक्टेरिया सोनानै होबाय जायखौ नों हाजार सोखाबाबो हाला बेनो नोंनि जोबथा साजाया बै समाव आंनि गिदिर देरहानाय जागोन अब्लासो आङो आंनि फसननि बिहामजो लाबोनो हागोन फाग्लि दाउसो देलाय खर' गाज्रिया मालाबानो निउस बानायलायबाय आयौ आयौ माबायदि मानसिया बेलाय खर'आनोथ' माबायदिहाय बेना आं अमा राजामोनखौ होननाल'सो बुंबाय बेखौनो होथारबाय एसे गाज्रि मानसि बेलाय आयौ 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 दाउस देलायखौ फन खालामनां हेलौ हाफां डार्लिं नो मा खर' होननानै बुंदों आयौ बाला रागासो जोंना दङ फालथुआ बुं ओइ नों अमा राजाखौ मानि थाखाय बिदि निउस होखो आंलाय माथो नोंनि खुगानिफ्रायनो खोनादों अमा राजाया हौवा गोसो थोयो आरो जोंनोलाय निउसल'सो नांगौ दा बेनिखायनो होबाय बाला नों जानला मानला नों बेफोरबायदि खोनाबानो होगोन नामा बेनिखायनो आंनि खाथियाव खुगाफोरखौ एसे सामलायबाय जानला मानला मानोहाय नोङो मानो बिदि आंहालाय मानो बिदि दे आंहालाय मोजाङानोखा नोंखौ आं हाल्लासो दे उनाव अमा राजाया माबा मोनसे बुंबा आं हले मिन्थिखाया बाद दे नोंसोरसो रायलायदों दा नोंसोरनिफ्रायसो खोनादों आंथ' नोंसोरखौनो बुंखागोन निउस होनाय मानसि आंलाय निउस होखागोन बेवहायलाय आंनोलाय मा दाय मा बाल दोन नोंनि खोथाखौ खोनासंबाय थालां अके बाय डार्लिं आंलाय जेखौ खोनादों बेखौसो निउस होदों दा बेवहायलाय आंनि मा खर'नि दाय दे आंनि जेबो खर'नि दाय गैथारा बाला जेबो खर'नि दाय गैया ना लोगोफोर अके बाय दोननानै फैबाय एन्टनिअ फिसा औ आयै दिनै जोबोद गोजोननाय मोनबाय मानि थाखाय नोंदि जोंनि सोमोन्दोखौ गनायना लानायनि थाखाय जोंलारिखौ आरो बिनि न'खरनि मानसिखौ ओंखाम जानो लिंहरनायनि थाखाय आंलाय बे सुजुगखौनो नागिरखाबाय थाखादोंमोन माथो बेनिखायनोथ' आं लिंहरबाय थादोंमोन आंहाबो देहाया बारा मोजां नंला अमायाबो बुरैबाय नालाय बेनिखायनो गोसोखाङो आरो दा नों जि मावो दे जेबो नङा फिसा जापानाव बिजनेस खालामनो गोसो जायो खालामबानो जाबाय खालि गेजेर गेजेरल' थांलाय फैलाय खालामबाय था दे फिसा जागोन दे आयै औ फिसा एन्टनिअ बुं आं दिनै जोबोद गोजोननाय मोनबाय जायखौ लुबैदोंमोन आं दिनै बेफोरबायदि जाफुंनायनि थाखाय बिराद मोजां मोनबाय आयै जेबो नङा दे फिसा नोंनि खुसियानो आंनिबो खुसि ना नोंनि खुसिया जोंलारिनाव दं नालाय आरो आंनि दायथ'आ जाबाय जोंलारिखौ खुसियै दोननाय मिथिबाय गाबोनल' मोजाङै मोजां थांबानो जाबाय जापानाव जागोन दे आयै थेंक इउ मा खालामनायखो दाउसो देलाया निउस होदों मा हाला बुरबगा बे दाउसो देलाया आंनि जिउनि मोनसे ग्रह मारलै मानसिया मानो खि नांखांबाय थायोब्रा मा खि मोनजानांगौ हौवा गोसोथोयो होननानै फानदायलायखोब्रा बेलाय दा मा खालामबाय थायोलै आं रोंलालै बे मानसिखौ आं रोंला दा न'आवबा हांग्रि मोनजायाबा मा अबस्था जानानै दङ दा बे दाउसो देलायखौ दिनै बावले गारालां बेखौ आच्छा दे रायजोफोर लाइक होलायदो लाइक होया बिराद गोबाव जाबाय आरो बोसोरसे बारबाय दै लाइक बिया दिनै देलाय लाइकखौ एसे फाटाफट होलाय लाइक होआबा हले आं बारा मोजां मोननाय नङालै लाइक होग्राफोरखौ बिराद मोजां माबा हरगोन आङो उइस खालामगोन मोजां जाथों बिसोरनि फैबाय थानाय समानानै लाइक नायनानैबो जुदि लाइक होआ बुंलासो आङो गाज्रिबो बुङा मोजांबो बुङा जायखिजाया दिनै लाइक दे भिउस जाबाबो माने लाइक गैया लाइक हो थु नों थुवाखैना दे थुवाबा जायो ओइ सासे थुबाय थाजा थुगोन थुवा जादो दे सिम थुलायजोब दे दे बाबा हामबायसै दे गुड नाइट